जानो फैदों। जों गामिनि रायजोफोरा दिनै दैसा फारसे ज' फैलायबाय। जाहोनानो जाहैबाय नैबे दलंखौ खाफ्राफिननाय एबा फाहामनाय। गासिबो बोराय बेन्थ' सेंग्रा थेंग्रा ज' फैजोबदों। फैयाबालाय अबावथो खारग'नो, बे दलंजोंनो हान्थिनांगौ नालाय। नै बिथाङा बायखोन्दा नेरसोनखौ न'आव लांनो नागिरदों। हरा हरा बुंदोंमोन, नुवाखै लाखिजानो गिना जि दोर दोर लाना खारबाय। आमोखा मोना हेबगासिनो सान्द्रि। नङा नङा सरि, माने दलंनि बिगुर। बे साजोंनो ट्रेक्टर, बास बायदि बायदि गारि सालायो रायजोफोरा। मावै मावै मेंनानै दानिया फाला गोजा लोंनायनि। फेग्रा गोजा नङा, थामहिनबा लाल साहासो। आंनिसिम माला सफैगोन नेनानैल' थानांबाय। गोजाखौ लोंखांनानै मावफिनबाय गोसो होसारनानै। नै बिगुरफोरखौ बहायफैबाय, मैथा मैथि थाबाय जाफ्रामबायानो। जोंनि रायजोफोरा बेबायदिनो फाहाम फाहाम जिउनि थांखिखौ होसोगासिनो। खामानिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। थांनांगौ समाव सोर दं सोर गैया सेक्रेटारि बाबुआ चेक खालामो। हनै खेबसे नाहरदो दलंनि नुथायखौ। दानिया फाला रायजोयैनो अमा बेदरजों ओंखाम जानाय। अमाया नै मोनबाय, ओंखामखौ संगासिनो आदैया। गासिबो रेडि जाबाय, दा रायजोफोरा जाफैनांसिगौल' गोसो होसारनानै।